हेलो लोगोफोर आसा खालामो नोंसोर गासैबो मोजाङैनो दं नैबे दिनैनि गोदान भिडिअ आं दिनै क्रिप्ट'कारेन्सिनि बादै रायलायगोन बा खिन्थागोन क्रिप्ट'कारेन्सिया मा आरो बेखौ मायाव बाहायो बेयो बोरै बाहायजायो जों बेखौ दिनै एसेबाबो मिथिनानै लागोन दानिया आं जागायदिनि क्रिप्ट'कारेन्सिया मा माने बियो मोनसे डिजिटेल पेमेन्ट आरोना बे क्रिप्ट'कारेन्सिया मा मोनसे बिटकइनजों एखेनो जों सिगां बिटकइनखौ मिथिना लाग्रोनि बिटकइना माला ओंखारजेना होनदों 2009 आव बे कारेन्सिया मा ओंखारजेनदों आरो बेनिफ्रायनो बे फेमास जाखादों आरोना ओमफ्राय क्रिप्ट'कारेन्सिया मा होनदों क्रिप्ट'कारेन्सिया मा मोनसे जों जेरै आखायाव जेरै फैसा लानो हायो जों फैसाखौ जेरै दांनो हायोना नाथाय बे क्रिप्ट'कारेन्सिखौ मा जों दांनो हाया बियो मा मोनसे डिजिटेल पेमेन्टसो नालाय बियो अनलाइन आरि गासिबो ट्रेन्जेक्सनसो जाजोबो आरोना जों बेखौ दांनो हाया बे मोनसे अनलाइन डिजिटेल पेमेन्ट मोनसे अनलाइन कारेन्सिसो बियो ओमफ्राय बिटकइन बाला मा होनो बिनि पेमेन्टआ माजों जायो गासै जायखिया जास्ट अनलाइन नालाय बे कम्पिउटारजोंल' जायो आरोना बिनि माबा ट्रेन्जेक्सना ओमफ्राय जों जे मिन्थिनो हाबावगोन दे बयबो कान्ट्रि जेनेबा गासिबो मोनसे कान्ट्रियाव बा जेरै इन्डियानि फैसाया मा रुपि नालाय जों रुपिखौ मा जोंनि इन्डियान गभर्नमेन्टआ जोंनि इन्डियानि फैसानि गेजेराव बिस्रा कन्ट्रल दं बाट मा बे क्रिप्ट'कारेन्सिया मा बेयाव रावहाबो कन्ट्रल गैया जेरै बिटकइन क्रिप्ट'कारेन्सियाव रावहाबो कन्ट्रल गैया बे सोरबा मोनसे मा होनो कान्ट्रिजों बानायजानाय नङा बा सोरबा मोनसे कान्ट्रिजों बियो कन्ट्रल खालामजानाय नङा बा सोरबा माबा मोनसे अर्गानाइजेसन कन्ट्रल खालामजानाय नङा बियो फुरा वार्ल्डआवनो बियो फ्रि आरो बियो मा बियो रावजोंबो कन्ट्रल खालामजानाय नङा बियो रावजोंबो अर्गानाइजेसन बे कन्ट्रल खालामजानाय नङा ओमफ्राय मा बे बिटकइनाथ' जों दानि जों मिथिगौना कि बिटकइनाथ' दा अनेक फेमास सिगांनिफ्रायनो फेमासखाबो जों बिटकइनखौ जायखिजाया बिटकइनाल' फेमाससिन जानानै दं आरोना ओमफ्राय दा बे बिटकइन बायदियानो 5000थानिबो बारा दंनो बिटकइना ओमफ्राय मा दा बिटकइनाथ' दानि टाइमाव बहुत फेमास जानानै दं आरोना बेनिफ्राय ओमफ्राय दानि टाइमावसो जाय जेनेबा गिदिर कम्पानिफोरा मा बे डिजिटेल पेमेन्टखौ माने बे बिटकइननि पेमेन्टखौ बिसोरो माने एक्सेप्ट खालामो आरोना माने बिसोरो माबा मोनसे बुस्थु बायोबा बे बिटकइनजोंबो बेखौ पेमेन्ट खालामनो हायो आरोना जेनेबा गिदिर बुस्थुफोर बायोबा आरोना माने गासिबो कम्पानिया कभार खालामा अबेबा जाय गिदिर कम्पानि दं बिसोर गिदिर कम्पानिफ्रा माने बे क्रिप्ट'कारेन्सि एबा बिटकइनखौ बिसोरो माने अफार खालामो आरोना पेमेन्ट होनो थाखाय ओमफ्राय जों जेरै जोंनि फैसाजों जानो हायो बेरायनो हायो थांलाय फैलाय खालामनो हायो ट्रेभेल खालामनो हायो थिग बिदिनो शपिं खालामनो हायो थिग बिदिनो मा बे बिटकइनजोंबो जों मा अनेक बिदि अनलाइन ट्रेन्जेक्सन खालामनो हायो आरोना जुदि नों खालामनो गोसोबा नों जानो बेरायनो शपिं खालामनो बहुत बुस्थु नों जेरै अनलाइन ट्रेन्जेक्सन नों खालामनो हायो ओमफ्राय बे बिटकइना मा जोंनि इन्डियाआव माबा मा होनो बाहायनाया खम जानाया मानो खम जादों माने दानि टाइमावसो फेमास जादों मानो होनोबा बे बिटकइनखौ इन्डियायाव माने RBI बे रिजार्भ बेंक अफ इन्डियाया बे बिटकइनखौ इन्डियाआव बेन खालामनानै दोनथ'दोंमोन आरोना बेन खालामदोंमोन माने इन्डियाआव बेखौ बाहायनो मोना होननानै बेन खालामदोंमोन ओमफ्राय बेखौ मा दासो नै बे 2020नि मार्च बा 2020नि मार्चआवसो बे माबाखौ बेन खालामनायखौ बे सुप्रिम कर्टआ रिमुभ खालामना होबाय आरोना माने फुरा फ्रिसै आरोना दा जेबो बेन टेन गैला बेयाव जेबो रेस्ट्रिक्सन गैला बेयो फुरा फ्रिसै थिग दा बेनि बादैनो बा बेनि उननिफ्रायनो दा बिटकइन बा जोंनाव बे क्रिप्ट'कारेन्सिया फेमास जाबोगासिनो आरोना माने जोंनि बाहायनायावबो इन्डियाआव बाहायनायफ्राबो बहुत दावखोबोगासिनो आरो मानोना बेफोर बुस्थुखौ दावखोबोनांगौसो आरो बिसोरो दावखोबोयोबा बिसोरजों मा अनेक जोंनि कान्ट्रियासो डेभेलप जायो गिदिर कम्पानिफोर प्राइभेट गिदिर कम्पानिफ्राथ' माने बिदि बुस्थुफोरखौ मालाय बाहायगासिनो नालाय दस्रा गिदिर कान्ट्रिफ्राव थिग बिस्रा मा बेनि थाखायनो बिस्रा मा एसेबाबो डेभेलप जानायाव एसेबाबो एसे सापर्ट होयो आरोना बिदि जाय प्राइभेट बिदि मोनसे खामानि मावनायफोरा ओमफ्राय मा इलन मास्कखौ नोंसोर मिथिगौ दा जे खनसे रिपर्ट होदोंमोन ना लास्ट इयार कि इलन मास्कआ मा वार्ल्डनि फार्स्ट रिसार्च पार्सन जादोंमोन माने बे फुरा बुहुमनिनो बे सासे माने बयनिफ्रायबो माहाजोनसिन मानसि जानो हादोंमोन बाट बियो एसे टाइमनि उनावहाय एमाजननि जाय CEO बेखौथ' जेफ बेजसखौ मिथिगौ ना बे उनाव बिनि जायगाखौ लाफिनो आरोना ओमफ्राय जोंनि इन्डियाआव बे जेरै बिटकइनखौथ' जों अनेक खम बाहायो नालाय बाट मा आगोल सिगांनिफ्रायनो USA चाइना जापान स्पेन आरो अनेक कान्ट्रिफ्राव मा बे बिटकइन बा डिजिटेल पेमेन्टफोरखौ मा अनेक सिगांनिफ्रायनो गोगोम
सिगांनिफ्रायनो मालाय बाहायबाय थायो बेफोराव फैसा इनभेस्ट खालामो मायो बेफोरनि थाखायनो मा बेफोरबायदि कान्ट्रिनि मा इक'नमिया माने थाब ग्रथ जायो आरो ना माने बिसोरनि इक'नमिनि पावारा बुरजा आरो जोंनाथ' मिथिखागौना कि जोंना इण्डिया पपुलेसनाबो अनेक बुरजा बे पपुलेसननि थाखायबो अनेक प्रब्लेम जायो जोंना इण्डियाआव अनेक आनइमप्लयमेन्ट दं मानसिफ्रा ओरैबायदि बुरजा जबआनो एभेलेबेल गैया मोनसे फिसा जेनेबा 1000टा पस्ट हगारबाय बे 1000टा पस्टआवनो 10 लाख 15 लाख मानसिया एप्लाइ खालामगोन बे 10 लाख 15 लाखनि गेजेराव बास 1000ल' सेलेक्सन खालामगोन बेजों मा जागोन जोंनि मानसिफ्रा मा अलरेडि बिदियाव मा आनइमप्लयमेन्ट जानानै थाखानांगोन गोदाव सोराव जानांगोन बेनि थाखायनोथ' अनेक गिदिर गिदिर फरायनो गोनांफ्राबो मा दानि जुगाव इण्डियाआव मा जबलेस जानानै दं थिग बेफोरनि थाखायनो आरोना आं आसा खालामो कि नोंथांमोना आंनि नैबे भिडिअखौ नायनानै एसेबाबो बुजिनो हादों कि क्रिप्ट'कारेन्सिया मा बे क्रिप्ट'कारेन्सिया मा बास बेयो मोनसे मा डिजिटेल पेमेन्ट आरोना बेखौ जों दांनो हाया जों बेखौ फैसा बायदि लानो हाया जों बेखौ मानि बेगाव लानो हाया बा जों बबेबा बुस्थु बायनो थांबा जों बेखौ बाहायनो हाया बिसोर मा जास्ट बे डिजिटेल पेमेन्ट बियो अनलाइनल' पेमेन्ट जागोन ना अनलाइनाव ट्रेनजेक्सन जागोन आरो बियो मा बियो अनेक सिकिउर आरोना ओमफ्राय नोंसोरो मा क्रिप्ट'कारेन्सियाव दा जुदि नोंसोर इनभेस्ट खालामनो गोसोबा नोंसोरो 100-200निफ्रायनो इनभेस्ट खालामनो हायो मानोना जेरै शेयार मार्केट स्टक मार्केटफोरखौ मिथिगौ ना नोंसोरो कियाव मानसिफ्रा मालाय ओरैबायदि फैसा इनभेस्ट खालामनानै ओरैबायदि बुरजा खामायदों बेफोरबायदिनो लासै लासै नोंसोरबो मा जुदि इनभेस्ट खालामोबा नोंसोरनाबो फैसाया बारायगोन आरोना ओमफ्राय नोंसोरो मा बिदिफोराव इनभेस्ट खालामनो थाखाय फुरा बे बोरै इनभेस्ट खालामनांगौ मानांगौ बेफोरखौ सिगांनिफ्रायनो मोनथिजोबाबाथ' नोंसोर मालाबाबो रोंनाय नङा नालाय थिग बिदिनो नोंसोर सिगां बेनि थाखाय फुरा नलेज लागोन आरो ना डिटेल्सफोरखौ नोंसोर कालेक्सन खालामग्रोनांगोन बेनिफ्रायसो नोंसोरो जुदि नोंसोर बेयाव इनभेस्ट खालामनो गोसोबा नोंसोर इनभेस्ट खालामनो हागोन आरोना आं आसा खालामो कि नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै दिनै एसेबाबो बुजिदोंबा आंनि भिडिअखौ लाइक खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालाम गोजोन्थों।